हेलो फ्रेंड्स दिनैथ' आसेकनि बायबा एसे सेकेन्ड इयारनि एग्जामनि रिजाल्टखौ होदों थ' बेवहाय टप 10 मासिखौ सोर लानो हाखो आं नोंथांमोनखौ फारि फारि खोन्थालांनो सानदों थ' भिडिअखौ जोबजासिम नाय थ' दिनै होदों फुंनि 9 बाजियावथ' फार्स्ट पजिशनाव दङ सानै पुबालि डेका आरो श्रद्धा बरगहाय सासेया फरायोमोन पुबालि डेकाया पथारिघाट एच.एस. स्कुल दरंनिफ्राय आरो श्रद्धा बरगहाया रामानुजन जे.आर. कलेज नगावनिफ्राय बिथांमोना मार्क मोनदों 481 पार्सेन्टेजआ जादों 96.20 दा सेकेन्डआव दङ काश्मीरी दास आरो अनेश्वर काश्यप आरो साइमा थ' बिथाङा काश्मीरी दासआ बरपेटा विद्यापीठ स्कुल बरपेटायाव फरायोमोन आरो अनेश्वर काश्यपआ फरायोमोन गलाघाट जातीय महाविद्यालया गलाघाट आरो साइमाया आब्दुल हासिब एस.एस. स्कुल हाजोयाव थ' बिथांमोना मार्क मोनदों 477 आरो पार्सेन्टेजआ जादों 95.40 थ' बेनि उनाव थार्ड पजिशनाव साब्रै दं साब्रै ना साबा सय सातजन दं थार्ड पजिशनाव गासै 7 जन दं जुस्मिता गस्वामी फारहानुर रहमान मायुरिका डेका आरो संगीता दास आरो पलि बरा प्रियाखि बरा ममिता कुनवार बेखिनियानो थ' बिथांमोना सासेया फरायोमोन जुस्मिता गस्वामीया कृष्णा कान्ता हान्डेक जे.आर. कलेज बरपेटा आरो फारहानुर रहमाना बङाइगाव एस.एस. स्कुल इएम बङाइगावआव थ' मायुरिका डेका रन्जित शर्मा एकाडेमि जे.आर. कलेज दरंआव थ' संगीता दासा प्रामाटिक एकाडेमि जे.आर. कलेज कामरुप रुरेलाव पलि बरुवा कनसेप्ट जे.आर. कलेज नगाव प्रियाखि बरा रामानुजन जे.आर. कलेज नगावआव ममिता कुनवार जे.आर. कलेज तिनिसुकिया बिथांमोना गासै मार्क मोननो हादों 473 गासै पार्सेन्टेजआ जादों 94.60 थ' बेनि उनाव दं 4 पजिशनाव मीनाक्षी साहारिया ब्रिलियान एकाडेमि दरं आरो देबायश्री बर'या कटन इउनिभार्सिटि कामरुप मेट्र' तुवारिया जमाना माधबदेव जे.आर. कलेज नगाव आरो जुलि बैसोआ दं रामानन्द जे.आर. कलेज नगाव थ' बिथांमोना मार्क मोनदों 472 आरो बिथांमोननि पार्सेन्टेजआ जादों 94.40 थ' बेनि उनाव 5th पजिशनाव दङ शरद शइकिया धेमाजि एस.एस. स्कुल धेमाजि शरद शइकिया सम्पूर्ण बस्तयान आसाम ज्योति विद्यालय कामरुप मेट्र' कबीरगंज रामानुजन जे.आर. कलेज नगाव आरो मालाबिका भारद्वाज पि.बि. दिरुदत्त एस.एस. स्कुल नलबारि बिथां साब्रै मोना 471 मार्क मोनदों आरो 94.20 पार्सेन्टेज बिथांमोननिया दा दथियाव दङ भार्गव फुकन क्रिस्टियान एकाडेमि जरहाट आरो सुरंग दत्त जेनियास एकाडेमि जे.आर. कलेज लखिमपुर आरो हानसिता बरथाकुरा कलंबार विद्यापीठ जे.आर. कलेज बिथांमोना मोनदों 470 मार्क्स गासै साथामबो आरो बिथांमोननि पार्सेन्टेज 94.00 थ' स्निथियाव दङ आबान्ति रय बि.एन. कलेज धुबुरी आनन्द आसे महन्त सल ब्लक एकाडेमि डिब्रुगड़ आरो अमितेश नाथ गलाघाट ज्योति महाविद्यालया गलाघाट आरो दिव्या प्रथम बरा आजाद एकाडेमि जे.आर. कलेज लखिमपुर उदित्य ईशानी काकोरी रामानुजन जे.आर. कलेज नगाव शताब्दी पुजारी रामानुजन जे.आर. कलेज नगाव प्रियांशी गोस्वामी रिनाइन्सेन्स जे.आर. कलेज नगाव आरो परिणीता बुजार बरुवा आसाम बिले जे.आर. एकाडेमिक कलेज नलबारिनिफ्राय बिथां सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात 8 जना 469 नाम्बार मोनदों बिसोरनि पार्सेन्टेजआ 93.80 थ' बेनि उनाव दं 90 आलिस्मिता सरनिया कृष्णा कन्त हान्डेक जे.आर. कलेज बरपेटानिफ्राय आरो दन्जिनाथआ जादों बुद्स एकाडेमि जे.आर. कलेज बरपेटा आरो आलफ्रेड इस्लामा जादों सेन्ट जेभियार एस.एस. स्कुल डिब्रुगड़ आरो प्राप्ति बरुवा फार्केटिं जे.आर. कलेज गलाघाटनिफ्राय थ' बिथां सासे सानै साथाम साब्रैबो 469 मोनदों आरो 93.60 पार्सेन्टेज साब्रैनाबो थ' गुथियाव दङ अजास्वेता बिशिष्टा गस्वामी बङाइगाव एस.एस. स्कुल इएम बङाइगावनिफ्राय आरो पल काश्यप प्रगजयतिका जे.आर. कलेज जरहाट आरो नम्रता बरुवा रामानुजन जे.आर. कलेज नगाव 467 मार्क्स मोनदों बिसोर साथामबो आरो बिथांमोना 93.40 पार्सेन्टेज लादों थ' जिथियाव दङ चन्द्रिका कलिता कृष्णकान्त हान्डेक जे.आर. कलेज बरपेटा अंकिता भुयान कीर्तन एकाडेमि जे.आर. कलेज धेमाजि कृष्णा बालादास हाजरिका हालाकुरा एस.एस. स्कुल धुबुरी आरो शुभाकांक्षी त्रिया क्रिस्टियान एकाडेमि जरहाट सुहाबुद्दिन माने लालुक एस.एस. स्कुल लखिमपुर ममिता आख्तार लुइट एकाडेमि जे.आर. कलेज नलबारि बिथांमोन सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जनाबो 466 मार्क्स मोननो हादों आरो बिथांनि पार्सेन्टेजआ 93.90 दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।